खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। राजस्थाननि राजधानी जयपुराव मोनसे गिख्रंथाव जाथाया जानानै थाङो, जेराव गावनि लोगोआनो गुबुन लोगोखौ गारिजों हुख्रेमनानै बुथारदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया राजस्थान रायजोनि राजधानी जयपुरनि जवाहर थानानि साखाथियाव थानाय गिरदर लामायाव राजकुमार मंगेश अरोरा, उमा आरो सासे हिनजावसा लोगोआ एयारलाइन ब्रिज हटेलनिफ्राय पार्टी खालामनानै फुंबिलि समनि 5 रिंगासोआव हटेलनिफ्राय लामा फारसे ओंखारबोयो, जेराव बिसोर साब्रैनि गेजेराव माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय जायो। नांज्लायनाया ओरैबायदि थासारियाव सौहैयो दि जेराव मंगेश अरोरा आरो सासे हिनजावसाया राजकुमार आरो उमा मुंनि सासे हिनजावसाखौ गारिजों सौख्रांनानै साखाजों हुख्रेमो। बे जाथायाव गोब्राब थासारियाव जोखोम जानाय राजकुमार आरो उमाखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो, नाथाय फाहामथाय होबाय थानाय समावनो उमा मुंनि हिनजावसाया जोबथा हां बोयो आरो राजकुमारखौ जिउजों जुजिगासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। बे जाथायफोरा गासैबो गंसे साखाथियाव थानाय सीसीटीवी केमेरायाव नुजाथियो। बे जाथायखौ खालामखांनायनि उनाव मंगेश अरोराया जाथायसालिनिफ्राय खारखोमायो। दा जवाहर पुलिस बिफानआ दायनिगिरि मंगेशखौ नागिरगासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। थारैनो लोगोफोरनि गेजेरावनो बेबायदि जाथाय सोमजिनाया बेसेबां गनायजाथाव। आसाम पुलिस बिफाननि रेल सिंगाम मुङै मिथिजानाय लखिमपुर जिल्लानि एसपि आनन्द मिश्रा बिथाङा थाबैनो गावनि एसपि बिबानखौ नागारसिगोन। मिन्थिनो मोननाय बादिब्ला एसपि आनन्द मिश्रा बिथाङा फैगौ 16 जानुवारि खालारखालि गावनि एसपि बिबानखौ नागारसिगोन, जायनि थाखाय बिथाङा चिफ सेक्रेटारिनो गावनि बिबान नागारनायनि लाइजामखौ सिगांनि समावनो दैथायहरखादोंमोन। दा बिथांनि बिबान नागारनो लाइजाम दैथायहरनायनि गुबै जाहोना सोराङाव फैबाय। आइपिएस आनन्द मिश्रा बिथाङा थाबैनो बिजेपि दोलोआव जयेन जानो थांगासिनो दङ। मिन्थिनो मोननाय बादिब्ला फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायावनो बिथाङा दिल्लीयाव मिरु बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बिजेपि दोलोआव जयेन जासिगोन। मख'नो गोनांदि बिथां आइपिएस आनन्द मिश्रा बिथाङा बिहार रायजोनि थागिबि आरो बिथाङा फैगौ 2024 मायथाइनि एमपि बिसायख'थियाव बिहार रायजोनि बक्सार बियाबनिफ्राय बिजेपि दोलोनिफ्राय जानानै एमपि मासिनि थाखाय बिसायख'थि गेलेगोन, जायनि थाखायनो बिथाङा गावनि पुलिस बिफाननि साख्रिखौ एंगारदों। रायजोआव मोनसे जोबोरै मुगैजाथाव आरो लाजिनांथाव सोंखारिजानाय गाज्रि हाबा मावदों सासे लांसुनिया लंपट सुबुङा। जनाइनि गलीमेसाकी गामियाव सासे 40 बोसोर बैसोनि गागारामपाव मुंनि सासे लांसुनिया सुबुङा गावनि गामिनिनो 5 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला उन्दै हिनजावसा गथ'खौ बिस्कुट जाहोफ्लानानै थांनाय बुधबार आरो बृहस्पतिबारखालि जेजेएमनि न'आव खेबनै जिनाहारि खालामदों होनना नखरनि सोद्रोमाया फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बादिब्ला गथ'नि बिमा-बिफाया गावसोरनि रांखान्थि आंखालनि थाखाय तामिलनाडुआव थायो। ओरैहाय गथ'आ गावनि बिबै-बिबौजों बोसोरसेसो न'आवनो दंमोन। जिनाहारि खालामजाखांनायनि उनाव उन्दै हिनजावसा गथ'नि माखासे प्राइभेट पार्टसफोरा सानायाव नखरनि सोद्रोमाफोरनो खोन्थानानै लानायाव बे जाथाया सोराङाव फैदों होननानै मिन्थिना मोन्दों आरो लोगोसे ओनसोलाव सुबुंफोरखौ सोमोनांहोनानै दुंहाव थासारि सोमजिहोदों। गथ'सानि नखरा दा जनाइनि पुलिस थानायाव पक्स' आयेननि दारै इउएस 376A आइपिसि आरडब्लिउ सेक्सन 6 नि मोनसे केस रेजिस्टार खालामबाय होनना मिन्थिना मोन्दों। दा बे जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा खारखुमानानै थानाय लंपट दायनिगिरि गागारामपावखौ थाबैनो हमनानै फासि होनायनि दाबि दैखांदों। दासान्दि खौरां बिजोङाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि आरो बारग' बिडिअ अमर सिंह ब्रह्म बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर' बिथांखौ अपेन डिबेट खालामनो चेलेन्ज होनायनि सायाव दिनैसिमबो खालामनो हायैनि थाखाय बिथांखौ गोबां माखासे रावफोरजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दोंमोन आरो सिगांनिफ्रायनो बिथांमोना दिपिन बर' बिथांनि सायाव गोबां अजद दिखांनानै सोंखारिबोगासिनो दंखायोमोन। दा
बेफोर बाथ्राफोरखौ लानानैनो रामफलबिल दख'रा एबसुआ दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि सायाव गोख्रों खेंफोरथि होदों। बिथांमोना खेंफोरथि होनाय बादिब्ला थांनाय गोलाव 56 बोसोर सिगांनिफ्रायनो आबसुआ बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय खामानि मावबोगासिनो दं। बर' हारिनि गेजेराव अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोन बादि सानैसो सुबुंफोरा गावसोरखौनो बर' हारिनि मोजां खामानि मावग्रा आरो दैदेनगिरि महरै गावखौनो दिन्थिनानै लायो। नाथाय बिथांमोना बर' माहारिनि मोजां सानग्रा दैदेनगिरि नङा। एबसुखौ बैबादि मानसियासो सोंखारियो, बैबायदि मानसियासो रायो जाय मानसिया जेबो खामानियाव उदाय रोङा, अलसिया, खुरिया, जाय सुबुङा समाजाव माबा मोनसे दाय गोनां आरो जाय सुबुङा राजखान्थियारि बिथिङै माबा मोनसे खाबु थानाय बेबादि सुबुंफोरासो एबसुखौ रायो। नाथाय जाय सुबुङा बर' माहारिनि थाखाय, हारिखौ अनसायग्रा, हारिनि थाखाय गोथौयै सानग्रा, हारिनि जौगानायनि खोथा बुंग्रा सुबुंफोरा आबसुखौ माब्लाबाबो नेगेटिभिटि खोथा बुङा। बिनिखायनो एबसु आरो एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'खौ रायग्रा, सोंखारिग्रा सुबुंफोरा बर' हारिनि मोजां हास्थायग्रा दैदेनगिरि नङा होननानै खेंफोरथि होयो बिथांमोना। बेजों लोगोसे बिथांमोना बुंबावनाय बादिब्ला अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना बर' माहारिनि सिनस्रि आफाद एबसुखौ फोजोबस्रांनो षड़यन्त्र खालामनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिथांमोना बर' माहारिनि गेजेराव माखासे इमसनेलि ब्लेकमेल खालामनाय बाथ्रा बुंनाय, गावजों गावनि हारिनि गेजेरावनो गावस्रा गावस्रि खालामगोन आरो मोनसे समाव बिदा फंबायनि गेजेराव जानाय गिख्रंथाव दावहाया फिन रिपिट जाफिननो थांगासिनो दं होननानै गोख्रों रावजों बुङो बिथांमोना। बेबादिनो कसुगाव दख'रा एबसु आरो दतमा दख'रा एबसुआबो बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीनि पाहाड़गानसोननाय ओनसोलाव इजराइल एम्बेसिनि लांगोनानि मोखाङाव आइइडि बमा बेरदों। थांनाय मंगलबारखालि मोनाबिलिनि 5:20 रिंगासोआव आइइडि बमाया बेरदोंमोन। बे बमानि बेरनायाव रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिन्थिना मोन्दों। आइइडि बमा बेरखांनायनि उनाव लोगो लोगोनो दिल्ली पुलिसआ ओनसोलखौ बेंनानै नायबिजिरनायजों लोगोसे ओनसोलाव थानाय गासैबो सिसि केमेराफोरखौ नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दं। इजराइलनि हादरगिरि बेन्जामिन नेतान्याहुआ बे जाथायखौ मोनथिनानै बमा बेरनायनि सायाव आन्दोयै माबाफोर जाहोन थाबावनो हागौ होननानै बे जाथायखौ नायबिजिरनायाव भारतखौ हेफाजाब होगोन होननानै फोरमायहरदों बिथाङा। फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावनानै होदों आसाम सोरखारा। आसाम सोरखारा गोदान बोसोरजों लोब्बा लानानै लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि थाखाय गोदान अफार होनो थांगासिनो दं। फोरोंगिरिफोरनि फरायसालियाव फैनाय समखौ सोलायनानै होबाय सरकारा। सरकारा फोसावनाय समनि सिगां फोरोंगिरिया फरायसालियाव मोनफैनो नांथारगोन। फरायसालिनि जायखिजाया आद्रा थानाय खामानिफोरखौ जानुवारि दाननि सिगां फोजोबनो नांथारगोन। साफ्रोमबो फोरोंगिरिया फरायसालियाव फुंनि 9 रिंगासोआव नुजाथिहैनो नांगोन। फोरोंगिरिफोरनि थाथायनि सायाव आसाम सोलोंथाइ बिफाना गोख्रों फोसावथाय फोसावनायखौ मोनथिना मोननाय जादों। बेफोरबायदिनो फोरोंगिरिफोरनि थाखाय गोबां बिथोन फोसावनानै होदों सरकारा। फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 3:25 रिंगासिम फोरोंगिरिफोरा फरायसालियाव थाथारनो नांगोन। गुदि आरो गेजेर फरायसालिनि साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनि थाखाय गोदानै थि सम सिमा फोसावबाय आसाम सोलोंथाइ बिफाना। गोजौसिन आरो गेजेरारि फोरोंगिरिफोरनि थाखायबो फरायसालियाव गोदान नेमखान्थि फोसावनानै होबाय। गोजौसिन आरो गेजेरारि फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि फरायसालिनि नेमखान्थि दानाय बादिब्ला फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम थाथारनो नांगोन। फैबाय थानाय 31 मार्चनि गेजेराव गंफ्रोमबो फरायसालिनि गासै खुंथायारि खामानिफोरखौ मावजोबथारनांगोन। सरकारा फोसावनानै होनाय बेफोर नेमखान्थिफोरखौ फोरोंगिरिफोरा मानिनानै लायाब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोसावनायखौ मिन्थिना मोन्दों। गोबां बर' सुबुंफोरा नखरनि रांखान्थिनि आंखालाव जिउ खुंनो एबा नखर दानो सिमां लानानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैयो। नाथाय सोरबाया नखर दानायाव जाफुंसारदों आरो माखासेया दुखुनांथावै सोरजोंबा बुथारखोमा जादों। सोरबाया हरखाबै बेरामजों बायदि बायदि जाहोनाव गावनि जिउखौ बावबोनांबाय थानायखौ खोनानो मोनबोगासिनो दं। बे खेबावबो दुखुनांथाव बाथ्रा दि उदालगुरि जिल्लानि दैफां सेलमारि गामिनि रामोनदा बर' मुंनि सुबुङा 3 थाखो
बिल्डिंनिफ्राय गाहायाव हरखाबै गोग्लैबोनानै जिउ गोमादों। मोनथिना मोननाय बादिब्ला रामोनदा बर'आ केरेलानि सारागुट जिल्लायाव खामानि मावहैगासिनो दंमोन। खामानि मावनायाव थाफानाय लोगोआ फोरमायथिनाय बादिब्ला रामोनदा बर'आ खामानि मावखांनायनि उनाव दसे सम जिरायनो होननानै गोजौ फारसे गाखोना जिरायथ'दोंमोन। बेयावनो नाथाय हरखाबै माब्रैबा गाहायाव गोग्लैबोयो। उनाव देहा फाहामसालियाव लांनायनि उनाव मांगालुर देहा फाहामसालियाव रामोनदा बर'आ जोबथाहांबोयो होननानै फोरमायथिहरदों। दुखुगोनां बाथ्रा दि रामोनदा बर'आ गावनि बिसि, 2 बोसोर बैसोनि उन्दै गथ' आरो बिमा-बिफाखौ अरायसमनि थाखाय नागारलांबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालिपारायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों, जेराव 7 सुबुंफोरा अबथिरा जिउ गोमानो गोनां जायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालिपारायाव बालिपारा माजुलिया फरायसालियाव 100 बोसोर आबुं जानाय फालिथायजों लोब्बा लानानै थांनाय मंगलबारखालि हरनि समाव आसामनि इयुथ आइकन मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि मोनसे हाबाफारि दंमोन, जायखौ नायनानै न'फारसे फैफिनबाय थानाय समाव बालिपारानि गुबुन गुबुन जायगायाव गोख्रैथियै सालायनाय बाइकफोरा हरखाबै कन्ट्रल खोमानानै जाब्रबथाय जायो, जेराव 7 सुबुंफोरा जाथायसालियावनो अबथिरा जिउ खोमानो गोनां जादों। जिउ गोमानाय 7 सुबुंफोरखौ फारियै कासिम आली, रस इस्लाम, बिपुल दास, देबजित बसुमतारी आरो सारफुं बसुमतारी होननानै मिन्थिना मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।